चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोर। दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आबसु आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं। बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव पिटांकि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै। बिपिएफनि थांखिया गाव हारसिंनो राजा जानाय, इलेक्शन सफैयोब्लाल' हा होगोन बुंनाय, इलेक्शन सफैयोब्लाल' लाइमोनफोरनि खाबु होगोन बुंनाय, इलेक्शन सफैयोब्लाल' सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुंनाय, इलेक्शन सफैयोब्लाल' जब कार्डनि बाथ्रा बुंनाय, इलेक्शन सफैयोब्लाल' बायदिसिना डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंनाय, बेयो बिपिएफ पार्टिनि आखल आखु रायजोफोर। बे समाव जों सावरायनोसै बिपिएफनिनो चिफ हाग्रामा महिलारि सारआ मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोनाबो खोनासंनानै ला। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोर। बहा थाखोमाना दं? मानो ओंखारबोआखै? बिसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्शननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन, ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय था। जायखिया साथाममोन बिसोरो, साथामबो आंजों रायलायदोंमोन। जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्शनखौ गेलेनोसै, बा जों जयैनो गोरोबलायनांगौ। बिसोर आबसुनि लिडारमोन बे समाव। सुक्तिया जाथ'वाखै, सुक्ति जानायनि बहुद सिगां, मिथिबाय? बे समाव आंथ' एग्रि, प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि, जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादां। खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहोआ, आंखौ बोखारना लाना थांबाय। बेनोथ' आरो बिनि बादै मा नांगौ? चन्दन खाम्फा जाम्बा, नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय? आङो नुबोगासिनो दङ बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारआ ससियेल मिडियायावहाय अनलि चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सारमोनखौहाय ब्लेम खालामबाय थायो। ओंखारजेननायनिफ्रायनो चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सारखौहाय बियो ब्लेम खालामबाय थादों। बेखौल' दायनिगिरि खालामबाय थानाय आङो नुनो मोनदों। मानो मिथिगौ ना? चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सारआ हाग्रामा महिलारि सारनि आगदा आगसिमोन। बेनिखायनो बियो बयनिफ्रायबो बांसिन बिसोर सानैखौहाय दिनैहाय दायनिगिरि खालामनाय जों नुनो मोनदों रायजो। हाग्रामा महिलारिया बिसोरनि मोखांखौ नायनोनो हाला, ओरैबायदि गाज्रि मोनबाय बिपिएफ एंगारनायनि उननिफ्राय। दिनैबो जोङो नुनो मोनदों इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसे जायैनि दायनिगिरिया चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि होननानै बुंनाय नङा रायजोफोर। आंबो फोथाया, नोंथांमोनाबो हयथ' फोथाया जानो हागौ। बिपिएफ इउपिपिएल गोरोबज्लायैनि मेन खारना जाहैबाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो चिफ जानो लुबैनाय। बै 2020 मायथाइयावबो आबसुनोहाय बिपिएफ पार्टिया लेटार हरदोंब्लाबो बेनि खारनावनो बिसोरो गोरोबज्लायनो रोङाखै। आरो बर' हारिनि गेजेराव इउपिपिएल बिपिएफ पार्टिया 110 खोन्दो गोरोबा। मानो मिथिगौ ना? हाग्रामा महिलारि सारा माब्लाबो गंनानै लाया आरो बियो चिफ जागोनखौल' सानखायो। बेनिखायनो खौसेथि जानोबो गोसो गैया। अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामदो, 17 बोसोरा साबसिन ना 4 खावसे बोसोरा साबसिन? दानिया फै जों सावरायनोसै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार। बिथाङाबो बर'फोरखौहाय खैसार सादों। मा खैसार सादों? खोनासं। বিজেপিয়ে এইবার সিদ্ধান্ত লৈছে যে আমি অকলে ইলেকশন খেলিম,
আৰু কোকৰাঝাৰৰ চৰকাৰ গঠনত আমি শক্তিশালী ভূমিকা পালন কৰিম। শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, প্ৰধানমন্ত্ৰীয়ে ঘৰ পঠায়, কিন্তু ঘৰ কোনে পাব? বোলে VCDCয়ে ঠিক কৰিব। বোলে অৰুণোদয় কোনে ফৰ্মখন দিব? বোলে VCDCয়ে দিব। আৰে এই বৰালি মাছে যেনেকে সৰু মাছ খাই থাকে, VCDCয়েও দেখোন আমাকে খাই আছে, হয় নে নহয়? আজি BTRত MLAৰ কাম নাই, MPৰ কাম নাই, EMৰ কাম নাই, MSCৰ কাম নাই। VCDCক পূজা নকৰিলে কোনেও একো আঁচনি নাপায়। যেতিয়ালৈকে VCDC সন্তুষ্ট নহয়, অৰুণোদয় আঁচনি এটাও নাপায়। অৰুণোদয় টকা মই দিওঁ, প্ৰধানমন্ত্ৰীৰ ঘৰৰ টকা মোদীয়ে দিয়ে, কিন্তু BTRত মোৰ টকা মই ৰাইজক দিব নোৱাৰো, মাজত VCDC সোমাই থাকে। সেইকাৰণে এইবাৰ আমি ৰাইজক কৈছো যে ইলেকশ্যন হ'ব দিয়ক, বড়োলেণ্ডত ৰাইজৰ চৰকাৰ চলিব, VCDCৰ চৰকাৰ আৰু নচলে। चिरां जिल्लायाव फैनानै चिरांनि रायजो राजाफोरखौहाय उल्लु बानायफैदों, जाम्बा बानायफैदों चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौहाय। जायफ्रा चिरां जिल्लानि BJP सापर्टार्स, नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां जे स्टेटनि सासे चिफआ फिसा काउन्सिलाव हाबफैनानैहाय मा लुबैदों, मा खालामनो सानदों, बेखौहाय नोंथांमोना सिन्था खालामग्रो। VCDC बन्द खालामनो नागिरलायफैदों। दा VCDCखौहाय बन्द खालामनो हायो ना हाया, बेखौ नोंथांमोना खोनासंदो दाना। सिक्स शिड्यूলত VCDC থাকিবই, VCDCটো নাইকিয়া কৰিব নোৱাৰে। VCDCত ইলেকশ্যন পাতিব পাৰে, গতিকে ইলেকশ্যন পাতাৰ কাৰণে সংবিধান সংশোধনী হ'ব লাগিব। ইয়াৰ কাৰণে পাৰ্লামেণ্টত 125th এমেণ্ডমেণ্ট, যিটো সংবিধান সংশোধনীৰ কাৰণে 10টা সিক্স শিডিউল লগ লাগি আবেদন নিবেদন কৰা হৈছে। কিন্তু ইয়াৰ ভিতৰতে কিছুমান সিক্স শিডিউলে, আজি হিলছ অঞ্চলৰ সিক্স শিডিউলে যে ট্ৰেডিশ্যনেলি তেখেতসকলৰ ভিলেজ কাউন্সিল আছে, সেইসকলে অপোজ কৰি আছে যে নিজৰো ভিলেজ কাউন্সিল তেখেতসকলৰ আছে, যিয়ে নেকি আজি পৰ্বতীয় অঞ্চলবিলাকত, পাহাৰীয়া ৰাজ্যবিলাকত এইবিলাক চলি আছে ট্ৰেডিশ্যনেলি। তো ইয়াৰ কাৰণে বহুত কঠিন হৈ আছে। আমাৰ 125th এমেণ্ডমেণ্টটো হোৱা নাই, আৰু এই 125th এমেণ্ডমেণ্টটো হ'লেহে VCDC সংশোধনী হ'ব, আদাৰৱাইজ এইটো এনেকুৱাই চলিব। निश्चय जों बयबो खोनाबाय हा, कुइसनखौबो जोङो खोनाबाय आरो एन्सारखौबो जोङो खोनाबाय। दा बेसिखिनि मिथिसेयावबो जुदि सोरबाया जुदि गावनि आखाइखौहाय गुबुननो फाननोब्ला, बेनिफ्राय बांसिन साननो रोङि आं माब्लाबाबो साना, बेनिफ्राय बांसिन उदायसिन होननानैहाय आं माब्लाबाबो साना रायजोखौ। बेखायनो भट होनाय समाव नोंथांमोना गावनि हारिनो भट हो। मिटिंआव थां, खोनासंहै, सोर मा बुङो बुंबाय थाथों, ओरै फारसे खोनासंनानै फारसे गारहर। नाथाय इलेक्शननि समावहाय गावनि हारिखौ माब्लाबो दायगार। बेबायदि प्लान पलिसिया गोसो गोरबोजोंहाय गुबुन गुबुन हारिफोरनाव दङ। नाथाय जोंनि बर'नावहाय आं नुदों, बर' हारिया ओरैबो होआ हरैबो होआ, आंनाव मुङावसो होगोनलै होनग्रा दङ। दा नैबेफोरबायदियानो जोबोद गाज्रि। अब्ला रायजोफ्रा गासैखौबो मिथिखाबाय नङा होनब्ला? जोबथा भिडिअ रायजोफोर, हाग्रामा महिलारि सारनिनो जोबथा भिडिअ, नोंथांमोना खोनासंबावदो मा बुंदों। आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप शइकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन, आङो बयकट खालामगौमोन। दिलीप शइकियायाथ' बर'निबो MP नङा, बेयो सेन्ट्रेल BJPनि MPसो। एलायन्सआव थानाय खारनावसो बेखौहाय देरहाहोनाय जादोंमोन, एलायन्सनि थाखायसो। नाथाय आन्दाज मोनबाय जे दिलीप शइकिया बर'फोरखौ मोजां मोना। दा बेबायदि नुखानानैहाय आरोबाव माब्रै BJPखौहाय बर' रायजो राजाफ्रा भट होनो नागिरखो, जेराव अपोजिसन पार्टियानो मोजां नुखायाखसै। दानिया आं बुंनोसै मेन बाथ्राखौ, दिलीप शइकियाखौहाय हाग्रामा महिलारि सारा बुंनायनि सिगां गावनि 17 बोसोर रायजो सालायबोनायनि 10 बोसोरनि MPखौहाय गोसोखांनाया मोजां। बर'निनो MP दै 10 बोसोरनिया, बेयो गुबुन पार्टिनि नङा।
दा 10 बोसोर नन ट्राइबेलखौनो बिपिएफआ एमपि बानायबोदों। दा बे एमपि बानायनायावनो नन ट्राइबेल एमपि खालामनानै दोनबोनायावनो बर'नि मोननांगौ मोनथायफ्राबो गोमाबोजोबदों। बर' हारिनि मावफुंजानांगौ खामानियाबो गोग्लैसोबोजोबदों आरो बर' हारिखौहाय बर' अबर' खालामनायाबो बे 10 बोसोर नन ट्राइबेल एमपि जाबोनायानो खालामबोजोबदों। अब्ला माब्रै हाग्रामा महिलारि सारा दिनैनि समावहाय बै सेन्ट्रेलनि एमपिखौहाय बखिखो? आसरित मोनदों दे रायजोफोर। बिथाङा जे बुंदों आं बिपिएफआव जुदि आं दङायमोनब्ला, आं सरखाराव थानायमोनब्ला दिलीप शइकिया बायदियाखौ आं एन्ट्रि खालामामोन। अब्ला नोंथाङा सासे बर'निनो सरखार जानानै नन ट्राइबेल नब कुमार सरनियाखौनो 10 बोसोरख्लाय एमपि बानायदों, 10 बोसोरसिमावबो बोख्लायाखै, आरोबाव एमपि बानायबावगौसोमोन इउपिपिएलआ देरहानायखायसो, नङाब्लाथ' नोंथाङाखौनो बानायबावगौमोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? जायखिजादोला नोंथांमोना मा साननो सानबाय था, आङो इउपिपिएल देरहाजासिम जेसेबांसिम इउपिपिएलआ सरखार सालायगोन एसेबांसिम भिडिअ बानायगोन। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि